बिनानावा NDB याव दङमोन सिगाङो एनिफ्राय 7 बोसोर इयो गुवाहाटी सेन्ट्रेल जेलाव जेल जानानै बेलाव फैबायमोन आरो हाजिर जायैनि थाखाय आरो फायनानै हाजिरखौ जाफायनांगो बिदाफोरखौ अननांगो। गिबियावनो बयनिसिमबो खुलुमहरो आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा गाव गावनि बेसेन गोसा समखौ 5 मिनिट टाइम होनानै खोनासंलाङोबा गासैबो खाहानिखौ बुजिलांगोन आंनि गोसो गोरबोआवबो गोजोननाय मोनगोन। भिडिअनि फुटेजाव नायनानै रायजो राजाफ्रा बयबो बुजिखाबाय प्रमद बर'आ माबायदि जोंनि माहारिनि गेजेराव जोंनि माखासे आन्दोलनकारि बा दावहा नांग्रा जोहोलावफोरखौ माबायदि थगायनानै दिनैसिमबो बर' बिमानि मेगनाव मोदै अबे सान्थि जाखो जेब्ला बिटिआर एकर्डनि उनाव प्रमद बर'आ बुंदोंमोन जोंनि बर' हारिनि गेजेराव ओरैबायदि सान्थि फैबाय रावबो सोरबा एसपि सोरबा असि सोरबा जाहाथा गावसिनि गोसो बायदि खामानि मावनो हाला होननाया बोरो प्रमद बर' जोंथ' दिनैसिमबो बर' बिमानि मेगनाव मोदै बर'नि न'खराव दिनैसिमबो आलाय सिलाय जानायखौ जों दिनैसिमबो नुदों। मानो जाय मानसिया 7 बोसोर जेलाव थानानै बेलाव थांबाय माखासे उसुबिदानि थाखाय थारिखफ्राव नुजानो हायाखै अब्ला न'खरनि बिदा फंबायखौ माब्रै सोरबाया जुदि केस थारिख मारियाबा न'खरनि बिदा फंबाय न'खरनि मानसिखौ बिथांनि बदलै साजा मोननांगौ होननानै आयेनाव दं नामा? जाय दायनिगिरिया माबा मोनसे जुदि गोरोन्थि मावोबा न'खरनि मानसिया साजाखौ मोननांगौ होननानै इन्डियानि नेम निथियाव दं नामा? बा आसामनि माखासे आयेनाव दं नामा? जों बेखौ बुंनांगोन। बिटिआर दफाखौ मोननाय लोगो लोगो गासैबो सोरबाया गोरोन्थि मावोबा न'खरनि बिदा फंबाया साजा मोननांगौ होननानै बिटिआरनि आयेनाव दं ना आसामनि आयेनाव दं ना इन्डियानि आयेनाव दं जों दिनैसिमबो बुजिस'नो हाया। गासैबो राजनितिकनि माखासे सोलो नामा जों बुंनांगोन। बोरो प्रमद बर' नोंनि बुंनाय मोजां मोजां डायलगफ्रा दिनैनि समाव जोंनि बर' हारिनि न'खराव दिनैसिमबो आलाय सिलाय जानांगौब्ला जाय बिमाफ्रा हरनि साननि मेगनाव मोदै लानो गोनां जायोबा अब्ला बिटिआर एकर्डनि सान्थि सक्तिया बोरो जों बुंनांगोन। दिनै प्रमद बर'आ गादिनि थाखाय बेबायदि नंखायफ्ला थगायनानै बेसेबां गोसोआव सान्थि मोनखो बेखिनि आं भिडिअखौ लाना फैदोंमोन। उननि समाव रायजो राजाफ्रा स्पष्ट खोनानो मोनगोन प्रमद बर'नि नंखायफ्ला जेरै जोंथ' उन्दैनिफ्रायनो बा आसामनि आयेनाव दंना गैया बा इन्डियानि आयेनाव दंना गैया जों दिनैसिमबो मिथिया नाथाय जों बै समाव गुबुन गुबुन हारिजों नासयजानाय समा दिनैनि समाव फैफिनबाय नामा? जोङो डक्टर अनजालि मेमनि बे खुगानि रावनिफ्रायसो जों खोनानो मोनदोंमोन जेब्ला NDB मुंखौ जोनोम जाथ'वाखैमोन जेब्ला बिसेप मुं समाव देरनाब्ला सारनि बिदा बिनानाव न'खरनि मानसिफोरखौ रावबो मोनथियालासिनो जोबथेसालियाव दोननाय जों खोनानो मोनदोंमोन। आरो दिनैनि समाव जों बेबायदि समखौ जुदि खोनाफिनोब्ला बेनिफ्राय देरसिन जों दुखुआ मा दं? बेखिनि भिडिअखौ आं लाना फैदोंमोन आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा। जोबथारनायाव आं फंसे बाथ्राखौ आरो फोरमायबावो एसे भिडिअनि फुटेजाव नैबेखौ नायनानै ला। सेन्ट्रेल सरकारा आसाम आरो नर्थ इस्टखौ बांद्राय नोजोर होदों। बिटिआरनि BLT आरो NDFBनि लिडारफोराबो इनभेस्टिगेसन खालामजानो हागौ मानोना खायफा सिलाय लाग्रा केडारफ्रा आफादाव थानाय समावनो गोबां धोन सम्पति बानायना लादोंमोन। बिथांमोननि न', दुकान, हा, गारि आरो बेंक एकाउन्टखौ लानानै इनभेस्टिगेसन खालामनाय जागोन। BLTनि हाग्रामा महिलारि आरो NDFBनि रन्जन दैमारि बिथांमोननि आरो बिथांमोननि केडारफोरनि सम्पति आरो बेंक डिटेल्सखौबो नायनो हागौ। बिथांमोना रांफोरखौ एबा हा, गारि बेफोरखौ माबोरै बायनो हाखो बेफोरखौ लानानै इनभेस्टिगेसन खालामगोन आरो जुदि बिथांमोना इनकाम सर्सखौ दिन्थिनो हाया अब्ला बिथांमोननि धोन सम्पतिया सरकारनि आखायाव थांनो हागौ। नैबे भिडिअनि फुटेजाव जिबायदि खोनादों नर्थ इस्टनि सिलाय हमग्रा आफादफोरनि सायाव माखासे सम्पति थाखा फैसा इनकुवारि खालामनो नागिरनाय नैबे माखासे इनकुवारियाव प्रमद बर' फेरेंगा गबिन्द गोलैगोन ना गोलैया? बिथांमोना 3 बोसोरनि सिगांनो न' लुबाय गारि बायबाय बहानिफ्राय थाखा मोनखो बेखौसो आं खावलायो। जुदि बे
भेरिफाया जुदि जायोबा बे इनकुवारिया जुदि जामारोबा आं गिबियावनो आं खावलायो नर्थ इस्टनि माखासे हाथियार हमग्रा आफादफोरनि सायाव माखासे सम्पति माखासे रां रुफानि सायाव इनकुवारि खालामनो नागिरदों बेखौ आं गोसोआव गोजोननाय दं नाथाय गिबियावनो प्रमद बर'आ बे लिस्टआव दंना गैया फेरेंगाया दंना गैया गबिन्दआ दंना गैया गिबि आं नैबेखौसो खावलायो बिनि उनाव जाहा बुंनांगौ माखासे जायफोर थाखा फैसा खामायनानै बहानिफ्राय खामायदों बहानिफ्राय खामायाखै जों दिनै बुंस' हाया 3 बोसोर जायैनि सिगां न' बिल्डिं लुनाय हा हु बायनाय गारि गुरा बायनाय बहानिफ्राय थाखा मोनखो गबिन्द बसुमतारी प्रमद बर' फेरेंगा बहानिफ्राय थाखा मोनखो नैबेखौ सोर सोंलु खालायगोन नैबेनि सायाव आंनि बुंनायफ्राव गोरोन्थिफोर जादोंब्ला फेरेंगा गबिन्द आरो प्रमद बर' सार गासैनावबो आं आखाइ खबजोबनानै निमाहा बियो आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा बयनावबो आं निमाहा बियो दिनैनि समाव बेसेबां दुखुथिया जोंनि बर' बिमाफोरनि मेगनाव जोंनि बर' न'खरफोरनि न'खराव आलाय सिलाय दिनैसिमबो जानो गोनां जादों बहा बिटिआरनि सान्थि सक्तिया बहा प्रमद बर' बेखिनि भिडिअखौ आं रायजो राजाफोरनि खाथियाव फोरमायो जाहाथे आंखौ रायजो राजाफ्रा दुखु मोना बेखिनि भिडिअखौ आं लाना फैदोंमोन बयनिसिमबो गोजोननाय जासिहरो गोजोन्थों।